बुस्थुआलाय फिसाल' होंगो दोंगो माल दं नै चार्जार एरि माबा माबि USB C टाइप मा टाइप आइफन गासैबो दंजोबो नै रेडि। हेल' लोगोफोर खुलुमबाय। दिना जोबोद गरम ओमफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोरलै भिडिअ लानानै फैदों। दा आङो गोबाव समनिफ्राय नैबे बया माइकखौ आंनि थाखाय गोनांथि साननानै दङमोन, नाथाय आं दिनै मोनबाय। आं जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों। दा जायफ्रा रिल्स भिडिअ बानायो बा जायफ्रा इउटिउब बा फेसबुक भिडिअ बानायो, नोंथांमोना जुदि साउन्डखौ क्लियार जुदि मोजाङै जुदि खालामनांगौब्ला बया माइकनि गोनांथि दं। ओमफ्राय बेखायनो आङो बेखौ बिहरबाय आरो लाबाय। आं जोबोद मोजां मोनो। दा आं बेखौ जास्ट टेस्ट खालामनानै आङो नोंथांमोननो देखायगोन, खोन्थागोन माबायदि खामानि होयो। आंबो मिथिया, आं गोदानसो बाहायफेराखै। दा बिनि खामानिया माबायदि, इसिबां दाम नङा, अनलि 1000ल'। ओमफ्राय 1000नि माला आरो माबायदि जानो एसे गोसोआव साननायबो दं। आङो बेखौ एसे टेस्ट खालामना नायनि, बेनिफ्राय आं नोंथांमोननो शेयार खालामो। लाजाया आं आरो बेनिफ्राय एसे भइस रेकर्डखौबो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। आं बेखौ खेवनानै नोंथांमोननो आङो देखायगोन। जुदि नोंथांमोनाबो जुदि गोनांथि सानदोंब्ला बा लानो सानदोंब्ला एमाजनाव बिहरनानै लानो हागोन, नायनो हागोन। दा आङो बेखौहाय मोनबाय 1000नि आं बिहरबाय अनलाइनाव। ओमफ्रायो आं बेखौ दा टेस्ट खालामनानै नायगोन आरो बेनि सिङाव मा दङ आं बेखौ आंबो मिथिया। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायदो आरो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। बिदिब्ला बेखौ अपेन खालामनानै नायदो। सिङाव जोबोद गरम, नै बाहायनो जिरायनायसै दामफेर। आदसा आङो मबाइलखौबो रेडि लाखाबाय। ओमफ्रायो आङो बख'बाय, आखाइ मोनसेल' बख'नाय जाबाय। बास बेखौ नांला जोंहा, जेबो गैला नै, जेखौ नांला। बिनिफ्राय नै मेनुवेल लेखा बेखौबो नांथ'ला। बेनिफ्राय वाव, नैबेनो नै मानि बेलाय, बेखौबो नांथ'ला। नै बेखौ हानबाय। ओमफ्राय बे नै माइकआ मोननै वायारलेस, बेखौ ओरै बास जाबाय, मोजां। बेखौ हानबाय। बेनिफ्राय बे बसखौ जारोम खालामदों। नैबे मा जाखो, बे जानांगौ चार्जार। बे चार्जारनि चार्ज होनो। अब्ला नायनोसै आरोना, बेखौ नांला जोंहा, बेखौ आङो दोनफिनबाय, बेखौ नांला। बेनिफ्राय नै मेनुवेल लेखा फैदों, बेवहाय होनदों नै 1 नाम्बारावहाय माने 1 घन्टा चार्ज होग्रोनांगौ। बेनि उनाव मबाइल सेटिंआव थांनांगौ। बेनिफ्राय OTG सार्च खालामनांगौ। बेनिफ्राय इनेबल खालामनांगौ OTGखौ। गोथां ओंखारखागोन, देखायखादों गोथांनो। ओमफ्राय बेनिफ्राय आंनि माइकआ रेडि जाबाय। नैबो देखायखादों नै पिक्साराव मबाइल, बेयावहाय सोबाय। 2 नम्बराव अन खालामो, प्रेस खालामदों थोंजोङै। बेनिफ्राय कानेक्ट जाबाय। बिदिब्ला नायनायनि, अब्ला सोनांगौआ माबाया नै बेखौ सोनो थोनदों, नै बेखौ सोनो थोनदों। नैबे आंनि मबाइलाव बेखौ सोबाय, इनेबल खालामनो थोनदों OTG। बे जाबाय। माथो जेबो राइट गैया, लाइट गोथां जोंबाय नै। ओमफ्रायो लाइट गोथां जोंबायब्ला बेखौ नांथ'ला। बेनिफ्राय नैबेखौ बेखौहाय मा होनदों, प्रेस खालामनो थोनदों। नैबे नैबेखौ मा जाखो, जोंबाय नै, कानेक्ट जाबाय खोमा, गोथां जोंबाय। बेबो गोथां जोंबाय। बेफोर आइफनफोरनि आइफनाव होनो हायो। नैबेखौ नैबाव सोबाय, बेनिफ्राय आइफनाव सोबाय, माने आइफननिबो खालामना हरदों आरो ना। दायो लोगोफोर जाबाय, आंनि रेडि जाबाय। दा रेडि जाखांनायनि उनाव आङो बेखौ टेस्ट खालामनानै नोंथांमोननो देखायनोसै माबायदि साउन्ड कुवालिटिफ्रा माबायदि जायो, माबायदि नंगौ आंबो मिथिया। दिनै फार्स्ट टाइम मोननाय हिसाबै नायनायनोसै आरोना। दिना गरम, बारान्दायाव दामफेर माने जिरायबाय आङो, फेन दंब्लाबो माने बिराद गरमसो फैदों बारा। जेखिजाया मानो आं दा होनायनोसै। बेनिफ्राय मोजां नंगौना नङा आं नोंथांमोननो खोन्थानोसै। नोंथांमोनाबो खोनासंदो, आं एडिट खालामा, आङो बे माइक सोनानै माने आङो ट्राइ नायनोसै आरो। बिदिब्ला आङो लागाथार। दायो लोगोफोर नै आंनि ग'प्र', आं ग'प्र'खौ अफ खालामनानै दोनथ'नाय जाबाय। बेनिफ्राय आङो नैबे बया माइकखौ लागायनानै आङो टेस्ट खालामबाय। नैबे जि भइस जि रेकर्ड जादों, बे रेकर्ड जानाय भइसआ जाहैबाय नैबे बया माइकनिनो आरोना। आं जायखौ अर्डार खालामदोंमोन, बे अर्डार खालामनायनिफ्रायनो आं बेखौ रेकर्ड खालामगासिनो दङ। दा नोंथांमोना खोनासंदो, आंबो खोनासंनो मोनथ'वाखै, थारमाने आं रेकर्डआवसो दङ हिसाबै दा जि भइस रेकर्ड खालामगासिनो दङ
बे माइकनिफ्रायनो बेसेबांसिम साउन्डआ क्लियार फैदों आरो माबायदि फैदों बेनिफ्राय बेकग्राउन्ड साउन्डफोरखौ बोदोंना बोआखै बेखौ भिडिअनि उनावसो नुसिगोन आं मोनसेबो एडिट खालामा आं ओरैनो आङो दोनगोन बेनिफ्राय आङो खोनासंनायगोन आरो दा बेनो आं लोगोफोर दिनै आं बेखौ रेकर्ड खालामनानैहाय आं थामनि सेयार खालामबाय आरो आं मोनसे रेकर्ड खालामबावगोन जाहैबाय बे जाहैबाय आं बे माइकखौ बख'नानै आङो खालामगोन आं माइकखौ आङो बख'बाय बिनिफ्राय नै अफ खालामबाय नै नोंसिनि मोखाङावनो दायो लोगोफोर आं जि साउन्ड आं दा रेकर्ड खालामदों आङो जेबो गानाखिसै गैया नै मोननैखौबो आङो गोजानाव दोनबाय नङाब्ला सोरबा सोरबा होनगोनलाय माइकजों खालामदों लादों दा आं मोननैखौबो आङो लायाखिसै मोननैखौबो आं साइडआव दोनबाय बिनिफ्राय आङो रेकर्ड खालामबाय आङो जि दा रेकर्ड जागासिनो दङ बियो जेबो माइक गानालासिनो ओरैनो रेकर्ड खालामदों दा मोननैनि गेजेराव साउन्डआ बबे क्लियारिटि फैदों बबे क्लियारसिन फैदों नोंथांमोना मिथिसिगोन मोनसेया जाहैबाय दानि जाहैबाय माइक गैयि खालामनाया जाहैबाय आङो माइक गाननानै खालामदोंमोन दा आङो जि गोसो जानानै आं जा बिहरनाय बे साक्सेस जानो जायाखै आङो उनावसो आङो खोनासंनो मोनसिगोन दा आङो रेकर्डआव दङ हिसाबै आं खोनासंनो मोनथ'वाखै जेब्ला आं बेखौ एडिट खालामगोन अब्ला आं मिथिगोन साउन्डआ बबे क्लियारसिन फैयो आरो बबे साबसिन फैयो अब्लासो आं मिथिगोन स' लोगोफोर दिनै आं गुसुं आंनि भिडिअ खालामनायनि खार'ना बेनो आं जायखौहाय आंनि थाखाय नांगौ आं सानदोंमोन बेखौ आङो दिनै मोनबाय बेनिफ्राय आं बेजों लोगोसे सोरबाफोर जुदि लोगोफोरा जायफ्रा फेसबुकआव इउटिउबाव खामानि मावो नोंथांमोना जुदिबो बिदिनो खम दामि नांगौ जुदि सानदोंब्ला जुदि आंनि बे भिडिअखौ नुनानै जुदि साउन्डखौ मोजां मोननानै जुदि बायनो लुबैदोंब्ला एमाजनाव बुहुत दाम खम 1000 मोनगोन बिनिफ्राय नैबे माइक मोनसेखायाबो मोनगोन बे 700 ना बेसेबां आं नुदोंमोन नाथाय आं मोननैखौ नांगौ आं सानबाय ओंखायनो आं मोननैखौ गोनांखाय 1000 अर्डार खालामबाय आरोखि दा लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनि दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना नांगौ जाब्ला अर्डार खालामनो हागोन बाय लोगोफोर